दिनै UPPL दोलोआ गावनि होननाय मा दंबावो रायजो राजाफोर जेबो गैला सिलिंखार दिनै फैगोन समाव बिथांमोना जोबस्रांनायनि मोनसे बिराद गिदिर सम आरो थासारिजों जुजिगासिनो दं आरो फाइनालि बिथांमोना नैबे इलेक्सन जोबनायनि लोगो लोगो बे UPPL होननाय मुङा खुनु रायजो राजा आइ आफाफोरनि माने गोसो गोरबो माने खुगायाव बेरखांनाय नंला रायजोफोर दिनै बिथांमोनहा गोबां बाथ्रा थगायबोदों दिनै बिथांमोनहा गादिनि थाखाय गाव गावनि पलिटिकेल सार्थनि थाखाय दिनै बिथांमोनहा रायजो राजाफोरखौ माखौ थगायाखै दिनै BTC एकर्डआव दिनै जेबो गैयानो दिनै BTC एकर्डआव जुदि जेबो गैयाब्ला BTCनि दारै गोबां डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावनो हायाखैब्ला दिनै बिथांमोना बे BTCआव राजा जानो थाखाय मानो बाज्ल'बाय थादों बिथांमोना मानो दादागिरि गुन्दागिरि आरो BTCनि पावारफोरखौ हरजोबनानै दिनै माने BTCनिनो दिनै राजा जानो बिथांमोना सिमां सुजुबाय थादों दा लाजिथाव रायजो राजाफोर आंथ' बिराद लाजियो बे प्रमद बन्दु होनबाथाय बिराद लाजियो आङो आरो प्रमद बन्दु बिथांजों थाफानाय दैदेनगिरि इन्टेलेक्चुवेल बिथांमोना दिनैनि दिनाव रासिन लाजिनांगौ जिहेतु दिनै प्रमद बन्दु बिथांमोन बायदिया गादिनि सार्थआव थाखा फैसा लाबालाबनि सार्थआव बिथांमोना हारिखौ सिनाया जानो हागौ खिन्थु बै गिदिर जेनाखि प्रमद बर' बिथांजों थाफानाय दैदेनगिरि बिथांमोनाथ' सिन्था खालामनो रोंनांगौमोन ना जाथिया अलखद जाबाय आरो बे BTC जोबनायनि उनाव जोंनि बर' फिसा आरो बर' माहारिया मा जानो हागौ दिनै बिथांमोना बेखौ सिन्था खालामनो रोंनांगौमोनब्रा रायजो राजाफोर नङा होमब्ला दिनै गावसिना BTR एग्रिमेन्टआ बिराद गोजौ बिराद गिदिर लाबोबाय नङा होमब्ला दा फाइनालि दिनै बिथांमोननि बिराद गोजौ बिराद गिदिर नामानि गिलु फालु गिदिरखा BTRआ रायजो राजाफोरनि थाखाय मा होखो दिनै आं बेखौसो प्रमद बन्दु बिथांनाव कुइसन खालामगोन दिनै नोंथांमोननि BTR एग्रिमेन्टनि दारै जोंनि बे BTCनि हालोदा मा अबस्था जाखो दा दिनै दासिमबो ओरैबायदि मोसौ साइज दं बे UPPLआव माने थाइसे थाखा गारहरबानो बै थाइसे थाखाखौ खननो थाखायनो सोरनिबा जिउबो लानो हागौ सोरखौबा बुनोबो हागौ सोरखौबा माबा मोनसे खालामनोबो हागौ आरो दा ओरैबायदि अबस्था दा दिनै आं बेखौनो बुंगोन UPPL जोबस्रांनायनि माखासे काहानिफोर दं रायजो राजाफोर दा दिनै मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट मोनफ्रोमबो ब्लक मोनफ्रोमबो प्राइमारि दिनै UPPL होननाय बुस्थुखौ दिनै मुगैबाय दिनै जायनि थाखाय बिथांमोना दिनै गोबां जायगायाव केन्डिडेट फसंदों केन्डिडेट फसंनायनि उनाव दिनै रायजो राजाफोरजों बिथांमोना अबजेक्सन खालामजाबाय थानो गोनां जादों मानि थाखाय बेफोर जाहैबाय बिथांमोना BTR सान्थि सुक्तिनि दारै जेबोखौनो मावनो हायाखै जाख्ल'नायनि खामानिल' मावदों बिनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव मुगैनाय आरो फोथायनायाथ' बिथांमोननि सायाव गैखाला दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दिनै बिथांखौ गोबां बायदिसिना गाज्रि बाथ्रा बुंग्रा बै ससियेल मिडियानि माखासे जोलैनि हांगार मानसिफ्रा दिनैहाय सिन्था खालामनो गोनां होननानै आं सानो दिनै गोबां IT सेलनि UPPLनि IT सेलनि खुरिया मेलेम गेसाव बै बालाबारियाव बिमा बिफाजों दैगार जालाबायनाय मेलेम गियान सोनो हास्लाबै बिमा बिफाफ्रा माने बैफोरबायदि माने IT सेलनि मानसिफोर दं रायजोफोर दा बैफोरबायदि IT सेलनि मानसिफ्रा बे जोंनि बर' फिसाफोरनि गेजेराव जोंनि माहारिनि गेजेराव मा मोजां बोसोन होनो हानो दिनै बिथांमोनहा बुजिया सोमजिया दिनै फोजोबस्रांनायनि बाथ्राखौसो दिनै बिथांमोनहा लाबोबाय थादों दिनै नै दा बावैसो नुजादोंलाय प्रकाश बोरमा फान्था बै प्रकाश बोरमा फान्थामोन बायदिया जाथिनि थाखाय हारिनि थाखाय मा सेन्टिमेन्ट दं रायजो राजाफोर दिनै प्रमद बर' बिथांजों नंनायबो नङैबो जुक्ति गैयै बाथ्राफोरखौ बुंनानै दिनै प्रमद बर' बिथांनि अननाय मोनदों जिहेतु प्रमद बर' आरो प्रकाश बोरमा फान्थामोन बायदिया माने एखे गनद्रायनि मोनसे मुसुखा रायजोफोर लाजिनांगौ दिनै दा दिनै हारिनि सार्थआव बिथांमोना गोबां बाथ्रा बुङो नाथाय आङो लाजियो रायजोफोर आरो दिनै बड'फा बिथांमोना बुंबाय थायो नाथाय दिनै UPPL आरो एबसुनि खुगायाव दिनै बड'फानि मुङानो दिनै बेरखांनाङा दिनै लाजिनो रोंगौब्ला बिथांमोना बड'फानि सार्थआव बाथ्रा बुङो नाथाय बड'फानि
नाथाय बड'फानि सार्थ'आव बिथांमोना खामानि मावाखै बड'फानि जेनाखि सार्थ बे हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि नाथाय जेनाखि इउपिपिएल एबसुनि सार्थ'आ दिनै जादों माने हारिखौ फोजोबस्रांनायनि मोनफा मोनफा पलिसि मोनफा मोनफा जेनाखि बिथांमोननि बिहोमा जों बेखौसो दिनैनि दिनाव नुदों रायजो राजाफोर दा लाजिनांगौ दा प्रमद बन्दु बिथाङाथ' दिनै जोब्बाय दाख्लैनो जोबलांबाय आरो बिथांमोना फैगोन इलेक्सनाव माने गोबां बायदि रोखोम माने सिन्था खालामनानै माखासे गुन्दागिरिफोर बाहायनो हागौ रायजोफोर बेखौ जोङो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिथांमोना साबधान जानांगोन दिनै इउपिपिएल दोलोनि जेनाखि बान्दो बै बान्दोफ्रा मा जादों रायजो राजाफोर एसेबाबोथ' नोंथांमोना बुजिखाबाय दिनै मोनसे बान्दोआ अभार जुदि दै जायोब्ला गिलु फालु जुदि दै जायोब्ला बे बान्दोआ माब्लाबा माने थुबस्रा बायलाङो होननाय बायदि दा दिनै इउपिपिएल दोलोनि बेलायावबो बे मोनसे गाज्रि माने ग्रहआ साग्लोबदों आरो बे थासारिजों बिथांमोना जुजिनो गोनां जादों रायजोफोर जायनि थाखाय नै मैया जलाइस्रिनि जयनिं प्रग्रामनि बाथ्रा दिनै बै जायगायाव बिथांमोनहा इउपिपिएल एबसुआ रायजो राजाफोरखौ गोबां माने बिपिएफ दोलोआव फैनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय बिथांमोना खावलायदों नारा नाथा जुजिदों नाथाय रायजो राजाफोरखौ बिथांमोना दिनै आखायाव लानो हायाखै आरो बिथांमोननि बुंनायफोरखौ दिनै रायजो राजाफ्रा गनायाखै बिनि थाखायनो दिनै बिथांमोना लाजिनो गोनां जादों आरो मैयानि दिनाव गोबां लोब लोब जोंनि बर' रायजो राजा हारिनि थाखाय साननो गोरों बर' हारिनि सिन्था खालामनो गोरों आइ आफा बिदा फंबायफ्रा दिनै एबसु आरो इउपिपिएल दोलोखौ नागारनानै मैयानि बेलायाव गोबां माने लोब लोब बिपिएफ दोलोआव जइन जानो गोनां जादों रायजोफोर दा गोबां बाथ्राथ' मा बुंबावनो नङा होमब्ला माने उल्थायले दाउ बेलथायले खासि दा बेफोरबायदिनो दिनै प्रमद बन्दु बिथांनि दोलोआ जोबनोसैयावबो बिथांमोना लाजिमारा दा दिनै बिटिसि एकर्डआव बिथांमोना जेबो गैया होनो बिटिसि एकर्डआव जुदि जेबो गैयाबा बे बिटिसिनि राजा जानो बिथांमोना मानो बादल'दों दा जों बेखौसो कुइसन खालामनांगोन रायजोफोर साफ्रोमबो बर' फिसाफ्रा कुइसन खालामनो रोंनांगोन दिनै हाग्रामा महिलारि सारनि गादियाव जिरायनानै बिथांमोना जेनाखि बिटिसिनि पावाराव जिरायनानै बिथांमोना दिनै बिटिसिनि पावारखौनो दिनै मा खालामदों माने सिलिंखार खालामदों दा बैफोरबायदि दैदेनगिरिया जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां गनायथाव आरो बेसेबां मुगैथाव साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोना बेखौ माने कमेन्ट्स खालामहरबानो जाबाय आरो दा आङो दिनैनि दिनाव गोबां बाथ्रा बुंला हारिनि सेन्टिमेन्टआव दिनैनि दिनाव गोबां माने खनगिरि आरो भावथिनागिरि बिथांमोनाबो दिनैनि दिनाव बाहागो लानो गोनां जादों दा बेफोरखौबो सिन्था खालामनांगोन मानो दिनै देंखोगिरि आरो भावथिनागिरिफ्रा दिनै मानो बाहागो लानो गोनां जाखो थारमाने बुजिनानै लादो दिनै हारिया मोनसे बिराद गिदिर अलखदाव फैबाय दा बिनि थाखायनो बिथांमोना बे अलखद समाव हारिखौ फोजाखांनो हारिखौ गाबथानानै लाखिनो थाखाय दिनै साफ्रोमबो खनगिरि मोसागिरि आरो भावथिनागिरि बिथांमोना दिनैहाय ससियेल मिडियायाव ओंखारनानै अपेनलि खामानि मावनो गोनां जादों रायजोफोर दा आं दिनै गोबां बाथ्रा बुंला आरो बुंनांगौ गोबां बाथ्रा दंमोन नाथाय दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो बिनि उनाव आङो आदा बुदां बलब बिथाङा बिराद माने बेसेन गोसा बिबुंथि होदों बिथांनि जेनाखि बिबुंथि बे बिबुंथिया माने सिन्था खालामनानै नायोब्ला साननो रोंगौब्ला माने बयनिबो गोसो गोरबोखौ खामग्लिहोगोन आरो रायजोफोर दा नोंथांमोना आदा बुदां बलब बिथाङा मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो जोबनायाव माने हागौ माने कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो फैगोन समाव हाग्रामा महिलारि सारनि सरकारा फैगोन बे खाथां थेंक इउ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया जेब्ला बिटिसि एकर्ड डे फालिदों होमब्ला बिसोर बुंदोंमोन बिटिआर मोनखाबाय बिटिआर जाखांखाबाय बिटिसिया जेबोआनो नंला बिटिसि एकर्ड डे खुंनाया बे मिनिंलेस होननानै बे जादोंसै बे दाना मिनिंलेसआ सोरना जाखो बिटिसियानो गैलालायनो बिटिआरसो जाबायनो बिटिआर एकर्डखौसो फालिनांगौनो बिटिसि एकर्ड फालिनाया एकर्ड डे फालिनाया मिनिंलेस होननानै जोंनि हाग्रामा सारखौ बुंदोंमोन बिदिब्लालाय नोंसोर बिटिआर माबा बिटिआरनि इलेक्सन जाब्ला माबादोब्रा इलेक्सन गेलेदो दालाय बिटिसिनि माबासो दानि हाग्रामा लाबोनाय बिटिसियाव जेबो गैयालायनो जेबो पावार गैयालायनो जेबो जिनिस गैयालायनो दिनै माने हांखुर जालाबायखो बिटिसि
इलेक्शनाव माने बाहागो लालाबायनो सिफ जालाबायनो EM जालाबायनो BTCनि मा हांखुर जालाफोरखौ लासिंसिंलाय बाव जेबोआनो गैयाब्ला मिनिंलेसब्ला जोंनि हाग्रामा सारमोन बिल्सफोर लाबोनाय जे BTC बाव जेबोआनो गैयाब्ला जेबो पावारानो गैयाब्ला जेबो जिनिसानो गैयाब्ला बेखौसो बेनि इलेक्शनखौसो मानो गेलेनो नागिरखो नोंस्रा BTR जों बिराद गिदिर मोनबोबाय होनलाय रायजो राजाफोर आरो गासै ओनसोलखौ गासिबो आं खावलायदों मोजाङै थरलि एग्जामिन खालामनानै नायनो थाखाय आं खावलायदों दिनै दिल्लीयाव थांनानै हाग्रामा महिलारिया बड'लेण्डखौ नांला फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ लिरनानै गारबोग्राया हाग्रामा सार जाखो ना प्रमद बर' जाखो फाले प्रमद बर'आसो दिनै बेबायदि लिरलानानै गारबोबाय माने जोंनो रायजो नांला माबा नांला होननानै बेनिखायनो आं दिनै खावलायो अब्ला जोलैनि हांगारा सोर हाग्रामा सार जाखो ना प्रमद बर' जाखो जोलैनि हांगारा सोर एथ' गाज्रि बे रोखोम खामानि मावनानै सिमां दंमोन जे मिजिं दंमोन बर'फोरनि जे सिमांमोन जे सान्थौ जे सानस्रि बर'फोरनि बे माबाखौ सेस खालामजोब्बाय आरो दिनै बर'फोरखौ खुलुमफ्लाबाय थायो बर'फा मा जाखो बे दिनै रायजोफ्रा एसे सान माबानो BTR इलेक्सन बाहाय BTR इलेक्सन जागोन BTC इलेक्सनसो जागोन नोंसिनाथ' BTR इलेक्सनाथ' 60टा समष्टि जानांगौमोन बोरै माथो जायाखै आरो BTRआनो जायाखै बोरै BTR माबा जानांगौ BTR इलेक्सन जानांगौ बेलाय BTC इलेक्सनसो बेखौनो माने लाजिया नामा फाले मालायनि BTCआव इलेक्सन गेलेफानलाय आंथ' लाजियोसो जा समष्टि दं जोंनिया BTC ना नोंसिनाथ' 60टामोन बाहा थांखो फाले बेबो लाजिनांगौ एसे रायजोफोर बेखायनो आं खावलायदों रायजोफोर अननानै हारिखौ रैखाथि होनांगौनि थाखाय जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय मोजां साननांगौ इयुन जोलैफोरखौ बासायनांगौनि थाखाय जोङो BPआव आङो भटखौ होनांगोन BPखौ देरहाहोनांगोन आं बेखौ सानदों आरो बेखौनो आङो खावलायहरदों बे आंनि बेक्ति माबानि थाखाय सार्थनि थाखाय बुंनाय नङा इयुन जोलैफोरनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखायनो आं बुंनाय जाबाय नङाबा सेस जाबाय दिनै दिल्ली बादियाव थांनानै बड'लेण्ड रायजो नांला होननानै बुंग्रा मानसिनो लिरनानै गारबोग्रा मानसिफोरनो भट होयोब्ला बेथ' एकदम अयनाय जाथारगोन बेयो अयनाय जागोन मिथिखा खुसिखा एकदम भुल मावनाय जागोन ओंखायनो एमब्रा जिगौ आं बुंदों रायजोफोर एकदम भटखौ होनो नांथारा आं हले बेखौ बुंनाय जाबाय ओमफ्राय बेखायनो रायजोफोर आं दिनै लास्ट आं खावलायो दिनै नै जे जानो गोनां नै खाथियावनो दंथारसै जासिगोन जे BTC इलेक्सन बे BTC इलेक्सनाव रायजोफोर अननानै जोंनि बे BPF एबा नांगाल सबियावनो जोङो भटखौ होथारनांगोन मानो होनांगोन जोङो हारिखौ बासायथारनांसिगोन नङाबा एकदम धंस जासिगोन दिनै BTR होननाय जिनिसा नंखाथाराबा बे नंखाथारि जिनिसाव होनानै जों बोरै नस्थ' खालामनानै बेनिखायनो खुथार खावलायदों रायजोफोर अननानै हारिखौ बासायनो थाखाय जोंनि बे बड'लेण्डखौ बासायनो थाखाय खोमसि जाबाय जोंनि भबिष्यतआनो खोमसि बड'लेण्डनि माबायानो भबिष्यतआनो खोमसि जागोन एकदम खोमसि सेस जासिगोन आरोखि बेखौनो हरखाबाय आं सासे देंखोगिरि हिसाबै आं एथ' गाज्रि नंखाय भाषा आङो बिदि बुङाखै रायजोफोर अननानै फोथाय अननानै BPFआव नांगाल सबियाव भटखौ होथारनांगोन आं बेखौनो खावलायनाय जाबाय खुलुमबाय रायजोफोर एकदम खुलुमबाय